खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दाया सोरनि रैखाथि गैयैखौ मोनदांनानै रायजो राजाफ्रा खौसेयै गसंदों लोब लोब रायजो राजाफोर आइजो सेंग्रा बैसो जानायफोरा गासैबो फैनानै पुलिस आउटपस्टआव बेंखनफैदों बोसोरनि गिबि जागायजेननायावनो बिटिआरनि हाग्रा बिफानाव दुंहाव थासारि बिटिआरनि बिफानफोरनि मादाव यमरनजित बसुमतारी बा फेरेंगानि हाग्रा बिफानावनो बांसिनै दुंहाव थासारि जानायखौ नुनो मोनबोनाय जादों थांनाय 2023 मायथाइयावबो बिटिसिनि हाग्रा बिफानाव गोबां थै बोहैहोनाय जाथायफोर जादोंमोन दा फिन आरोबाव 2024 मायथाइयावबो जागायजेननायावनो हाग्रा बिफानाव दुंहाव थासारि दाय गैयै गावबुरा जितेन दैमारिखौ हमनानै लाबोनायखौ लानानै जौ रायजो राजाफ्रा चिरां जिल्ला सान्थिपुर पुलिस आउटपस्टआव बेंखनफैदों जेराव दुंहाव थासारि सोमजिदों थांनाय सानसे सिगां चिरां जिल्ला रिफु हाग्रा ओनसोलाव मोनसे जाथाय जादोंमोन जेराव रुनिकाटा रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदार आरो हाग्रा ओनसोलनि खाथि खाला गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव नारा-नाथा जानाय जाथाय जादोंमोन बे जाथायखौ लोब्बा लाखिनानै गावबुरा जितेन दैमारिखौ सान्थिपुर पुलिस आउटपस्टआव हमनानै लाबोदों बेखौ लानानै जौ रायजो राजाफोरा पुलिस आउटपस्टआव बेंखनफैदों दाय गैयै जितेन दैमारिखौ उदां खालामनानै होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा आरो जितेन दैमारिया जेबो दाय गैया होननानै फोरमायथिदों बिथाङा जोखोम जानाय रेन्जार प्रान्जल तालुकदारखौसो रायजो राजानि आखाइनिफ्राय रैखा खालामनानै लाबोदोंमोन होननानैबो फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि दाया रेन्जार प्रान्जल तालुकदारनिनो मानोना प्रान्जल तालुकदारा गामि गामि हाबफैनानै बर'फोरखौ हाराहास्ति खालामबोबाय थादों माब्लाबा बर'फोरखौ दानथारजोबगोन होननानै हुमखि होबोयो माब्लाबा लामा सामा दखान गलाफोराव जायखौ मोनो बेखौनो हमनानै लाबोयो आरो माब्लाबा गारि बायदिफोरखौबो दानख्रेबनानै गालाङो बेफोरखौ गोलाव समनिफ्रायनो सहायनानै थाबोदोंमोन रायजो राजाफ्रा नाथाय सानसे सिगां सासे सुबुंनि न' बां सावनानै होनायजों लोगोसे सिबिं बेसर बायदिफोरखौ सावनानै होनाय आरो सलार देख्रुबनानै होबोनायावसो सहायनो हायियाव गंदाइन गामिनि रायजो राजाफ्रा लोगो नांनानै जयैनो प्रान्जल तालुकदारनि सायाव गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों बेफोर गासैखौबो नोजोर होनानै प्रान्जल तालुकदारखौ ट्रेन्सफार नङाबा सासपेन्ड खालामनांगौ होननानैबो दाबि खालामदों रायजो राजाफ्रा कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ मरिगाव जानानै मेघालय फारसे थांबाय नाथाय आसामाव दावबायफैनाया राहुल गान्धीनि थाखाय गोरलै नङामोन मैयानि सानावबो हेंथा मोनदों राहुल गान्धीआ श्रीमन्त शंकरदेवनि जोनोम जायगा नगावनि बाटाद्रवा थानसालियाव श्रीमन्त शंकरदेवनिफ्राय बोर लानो थाखाय थांनो नागिरनाय राहुल गान्धीखौ लामायावनो होबथादों आरो थानसालियाव हाबनो होआखै गासैबो सुबुङा थानसालियाव हाबनो गनायथि मोनदोंब्लाबो राहुल गान्धीखौ थानसालियाव हाबनो होआखै जायनि थाखाय लामायावनो जिरायनानै थानो गोनां जादों राहुल गान्धीआ आरो राहुल गान्धीनि जानानै एमपि गौरब गगैआ थानसालिनि सिङाव आरज गाबहैदों बिथांमोना फोरमायथिदों दि बाटाद्रवा थानसालियाव हाबनो थाखाय कंग्रेस दलआ गनायथि लाखादोंमोन आरो बाटाद्रवानि प्रशासनाबो थानसालियाव हाबनो थाखाय गनायथि होदोंमोन नाथाय बेलासि 3 रिंगानि सिगां थानसालियाव हाबनो मोना होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदोंमोन बेनि उनावनो गासैखौबो हाबनो गनायथि होदोंब्लाबो राहुल गान्धीखौ हाबनो होआखै जायखौ लानानै प्रशासन आरो कंग्रेसनि मावथि आरो दैदेनगिरिफोरनि गेजेराव नारा-नाथार मोनसे थासारि सोमजिदों थानसालियाव हाबनो गनायथि होयैखौ लानानै दुखु मोननायखौ फोरमायथिदों राहुल गान्धीआबो आरो मा गोरोन्थि मावनायनि थाखाय थानसालियाव हाबनो होआखै बेखौ लानानै सोंथि खालामदों राहुल गान्धीआ फोरमायथिनो गोनांदि कंग्रेस दलनि भारत ज'र न्याय जात्राखौ भारतनि दाब दाब रायजोफ्राव दुंब्रुदै बरायदोंब्लाबो आसामनि माखासे जायगाफोराव हेंथा होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथाङा दा मरिगाव जानानै मेघालय फारसे थांबाय एसअपिडि जि फान्डनि गेजेरजों बिटिआरनि थाखाय 400 कौटि रां होनो थाखाय गनायथि होबाय मैया आसाम केबिनेट जानानै थांबाय आसाम केबिनेटआव माखासे थांखिफोर लादों बेनि मादाव फाइनान्सियेल इयार 2023-2024 नि थाखाय एसअपिडि जि फान्डनि गेजेरजों सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ होनो गनायथि होबाय बेनि गेजेरजों 400 कौटि रां बिटिआरनि थाखाय होनो गनायथि होबाय बिटिआरनि गासैबो बिथिङाव जौगानायनि खामानि मावनो थाखायनो एसअपिडि जि फान्डनि गेजेरजों 400 कौटि रां होनो थाखाय गनायथि होदों बेनि अनगायैबो आसाम पाब्लिक एग्जामिनेशन बिल 2024 खौ गनायथि होबाय आनजादाव सोंनाय बिलाइ लिक जानाय आरो नकल खालामनो थाखाय गुबुन गुबुन रोखोमै आयेन बेरेखा आदब खायदा बाहायनायनि सायाव राहा लानो थाखायनो
आसाम पाब्लिक एक्जामिनेशन बिल 2024 खौ गनायथि होबाय। फैगौ 5 फेब्रुआरि बाजेट सेसनाव बे आसाम पाब्लिक एक्जामिनेशन बिल 2024 खौ थिसनगोन। बेनि अनगायैबो आसामनि गासै मन्थ्रिफोरानो अयोध्यायाव थांगोन। बेनि थाखायबो केबिनेटआव थांखि लानाय जादों। बेनि अनगायैबो गहपुराव गोदानै इउनिभार्सिटि लुनाय जागोन। शहीद कनकलता बर'आ मुङै इउनिभार्सिटिखौ लुनाय जागोन। गोलाव सम आरो गोलाव बोसोर नेनायनि उनाव भगवान रामा मैया गावनि जोनोम जायगायाव फैबाय। मैया सानजौफु 12:20 रिंगायाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा राम थानसालिखौ बेखेवनानै होबाय, जेराव 7,000निबो गोबां लेंहर जानाय आलासिफोर, राजखान्थिगिरि, इन्डास्ट्रियलिस्ट, सेलिब्रिटिसफोर आरो गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बेनि मादाव फालांगिरि मुकेश आम्बानीनिफ्राय लानानै बिथांनि नखरनि सोद्रोमाफोर, सावथुन मुलुगनि मुंदांखा अमिताभ बच्चनजों लोगोसे बिथांनि नखरनिफोर आलिया भाट, रणबीर कापुर, केट्रिना कैफ, कंगना रानावत आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां फावगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनहा बाहागो लादों। रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेरनिफ्राय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होदों। बिथाङा बुंथिदों दि गोलाव सम आरो गोलाव बोसोर नाजानायनि उनाव आरो बावसोमनायनि उनाव रामलालाया गावनि न' फारसे फैफिनबाय। बिथांखौ टेन्टआव थानो होनाय जानाय नङा। बिथाङा मोजां थानसालियाव थागोन होननानै बुंथियो। राम जन्मभूमि बाबरी मस्जिद केसनि सायाव थांनाय 2019 मायथाइयाव सुप्रिम कर्टनिफ्राय जाजमेन्टखौ होदोंमोन। बेनि उनावनो दिनैनि थासारिखौ मोननो हादों आरो राम थानसालि बेखेवगोनखौ लानानै भारताव जेरैबायदि मोनसे रंगिना संगिना थासारि सोमजिदों, बेफोर गासैबो रामलालानि आशीर्बादावनो जानो मोन्दों होननानैबो बुंथियो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा। इउपिनि अयोध्यायाव राम थानसालि बेखेवनायखौ लानानै जेरैबायदि रंगिना संगिना थासारि सोमजिदों, थिग बेबायदिनो भारतनि गुबुन गुबुन जायगायावबो राम थानसालि बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै रंजानाय हाबाफारिफोर लादों। क'क्राझार, बरपेटा, गुवाहाटी बायदि बायदिफोरावबो धोरोमनि हानजा सरनाय हाबाफारि लादों। बेनि अनगायैबो क'क्राझाराव राम थानसालि लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। 1,25 लाख रांजों राम थानसालि लुनो थाखाय बिजेपिनि एमएलए राजीव कुमार ब्रह्मआ अन्थाइ खाम्फाखौ बेखेवदों। बिटिआरआव खुंजागोन गौरां हारिमुआरि फोरबो फेस्टिभेल अफ नर्थ इस्ट। 23 आरो 24 जानुवारि साननैनि हाबाफारिजों क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गौरां हारिमुआरि फोरबो फेस्टिभेल अफ नर्थ इस्टआ खुंजागोन। नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टार NEZCC, डिमापुर मिनिस्ट्रि अफ कालचार आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बानजायनायाव गौरां हारिमुआरि फोरबो फेस्टिभेल अफ नर्थ इस्टआ खुंजागोन। हारिमुआरि मोसानाय, मेथाइ रोजाबनायनि अनगायैबो गेलेनाय आरो बायदि दिन्थिफुंनायफोर थागोन। बे फेस्टिभेलाव आसामनि अनगायैबो जम्मु एन्ड काश्मीर, गुजरात, मध्य प्रदेश, उरिष्या, राजस्थान, छत्तीसगढ़ बायदि बायदिनिफ्रायबो फैनानै बाहागो लाफैगोन। भारत जोड़ो नया जात्रायाव मिरु कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धीजों लोगोसे आसामनि कंग्रेसनि दैदेनगिरिनि सायाव गाग्लोबनायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिनो आखाइ थानायनि अजद। कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ लानानै आसामनि बेरेखा दोलोफोरा खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे गाग्लोबनाय जाथायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखाइ थानायनि अजद होनानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्थ्रि बिबानखौ एंगारनो थाखायबो बुंथिदों। बिथांमोनहा बुंथिदों दि राहुल गान्धीजों लोगोसे जयराम रमेश आरो भुपेन बरा बिथांमोनजों लोगोसे कंग्रेसनि गोबां मावथिफोरा बिजेपिनि मावथिफोरनि गाग्लोबनायाव जोखोम जानो गोनां जादों आरो बिथांमोनहा देहा फाहामसालियाव थिसनथाय लानो गोनां जादों। बेजों भारतल' नङा, गासै बुहुमावनो आसामा गाज्रि मुं मोनदों होननानै बुंथियो बिथांमोनहा। बाहेरानिफ्राय फैनाय जोंनि आलासिनि सायाव बेबायदि गाग्लोबनाया लाजिनांथाव आरो सोंखारिजाथाव, मानोना बिथांमोनहा गोजोनैसो भारत जोड़ो नया जात्राखौ खालामदोंमोन होननानैबो फोरमायथिदों। नाथाय गोजोनै जानायखौनो बिजेपिनि मावथिफोरा गाग्लोबनाया सोंखारिजाथाव आरो लाजिथाव। उननि समाव जाहाथे आसामाव बेफोरबायदि थासारिया जाबावा, बेनि थाखायबो खावलायो आसामनि बेरेखा दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो बे गाग्लोबनाय जाथाया आसामनि गिबि मन्थ्रिनि बिथोन गैयाब्लाबो बा गिबि मन्थ्रि मिथियालासे बेफोर जाथाया जादोंब्लाबो बेनि दायनिगिरिया बिथाङानो, मानोना बिथाङा रैखाथि होनायाव फेलें जादों। बेनि अनगायैबो गाग्लोबनाय जाथायखौ लानानै गिबि मन्थ्रिया राहुल गान्धीनि सायाव उल्थायै दाय जाबसिनदों दि जय श्री राम बुंनायनि थाखाय राहुल गान्धीया बेफोर थासारिखौ खालामदों होननानै फोसावदों। बेनिखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बेफोर बाथ्रा बुंनायखौ नुयोब्ला बे गाग्लोबनायाव बिथांनिनो थुलुंगानाय थानायखौ हमदांनो हायो होननानैबो फोरमायथियो बेरेखा दोलोनिफ्राय। जायनाखि आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा भारतनि देरसिन बेरेखा दोलोनि दैदेनगिरिखौ रैखाथि होनायाव फेलें जादों, बेनि थाखायनो बिबाननिफ्राय रिजाइन होनो नांगौ होननानैबो दाबि दैखाङो बेरेखा दोलोनिफ्राय आरो जाथायनि सायाव जाहाथे रायजो राजाफोरनिसिम निमाहा बियो, बिनि थाखायबो बुंथियो।
गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो सानदोंब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोदान बोसोरनि देरसिन अफार होदों मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा। देरसिन अफारानो जाबाय नोंथाङा 4,500 रांसिम केशबेक मोननो हागोन। नंगौ, नोंथाङा 4,500 रांसिम केशबेक मोननो हागोन। बोसोर गोदानजों लोगोसे मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै मोजां अफार होदों मानास अट' हन्डा श'रुमा। अफारफोरा जाहैबाय 2,000निफ्राय 4,500 रांसिम केशबेक मोननो हागोन। बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन। बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन। लोगोसेनो गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो हानायनिबो राहा दं। मिथिहोनाय जायखिजाया स्कुटि बा मटर साइकेलखौ बायोब्लानो नोंथाङा मागो दमासिनि मुङाव होनाय बेफोर अफारखौ मोननो हागोन। थाबैनो नोंथाङा बेफोर खाबुखौ गावनि खालामनानै लादो, मानोना अफारा बारा गोबावसिम थानाय नङा। मोजाङै मिथिबावनो थाखाय 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।